खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय दिनैनि भिडिअआ जाहैबाय दिनैहाय आं नोंथांमोननो जिहेतु नोंथांमोना मिथिखायो बेसे बार बुंबावनो आङो गवायावहाय अखा हानायखाय बेरायनो मोनाखै टाइम फ्रि टाइम मोनबाबो बेरायनो मोनाखै बेखायनो आं सानबायमोन दिनैहाय नोंथांमोननो आं बेफोरबायदि दख'ना गाननानै समायना जानानै देलायनानै आंनि मेकआप खालामनायखौहाय स्टेप बाय स्टेप दिन्थिनो माने मेकआप टिउटोरियेल भिडिअ आरोना बेयो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो नै नुबाय दा गाइस माबायदि अखा हादों आयो बेबायदि अखा हाबाय थायोबा बहा बेरायनो हानो देलाय ओमफ्राय आं जि जायगायाव दङना बेयावहाय एकदमबारे हास्रि बिराद मोजां आरोना खिन्थु लामाफोराव ओंखारलांबा गिनांगौ एम्फौ एनला जिबौ बिराद ओंखारो माने गिलुलुथार सो गाइस अभी मैं मेकअप करने से पहले अपनी स्किन प्रेप कर लूँगी क्योंकि मेकअप करने से पहले स्किन प्रेप करना बहुत ही ज़्यादा ज़रूरी है और मैं इतनी चिल्ला के बात कर रही हूँ ना क्योंकि आप लोग को तो मैंने दिखाई दिया है कि बाहर कितना बारिश हो रहा है और अभी मैं गोवा में हूँ साउथ गोवा तो यहाँ पे बहुत ही ज़्यादा हर रोज़ कंटिन्यूसली अभी 1 महीना हो गया शायद अभी बारिश दे रहा है या दे रही है आई डोंट नो अभी मैं मेकअप करूँगी ये मेरा चोटी देख रहे हो ना चोटी है क्या बोलते हैं प्लीज़ आप लोग मुझे हिंदी सिखा देना हाँ मैं ऐसे वीडियो टूटा फूटा हिंदी में बात करके आप लोग के साथ में हिंदी सीख जाऊँगी इसको पहनते हुए मैं बहुत ही जोकर लग रही हूँ लेकिन मुझे पहनना है क्योंकि बहुत ही डिस्टर्ब करता है मेरा ये हेयर मेकअप करने के टाइम पर सो गाइस नोंथांमोना आंखौ हिन्दीयाव रायलायनानै होनायखाय गाज्रि मोननो नाङा आरोना मानो होननानै बुङोबा आंनो हिन्दीखौ बिराद दरखारि जादों बेनि थाखायनो आङो फ्लुएन्टलि बुंनो थाखाय माने गावखौनो इमप्रुभ खालामगासिनो आरोना सो फर्स्टआवनो आङो दायो स्किन प्रेप खालामगासिनो आङो फोनबाय फेस सिराम दख'ननि फोनदों आङो फेस सिरामखौहाय ओमफ्राय दसे दोननानै होनांगौ आरोना दायो इउज खालामगोन आङो दख'ननिनो भिटामिन सिनि मयस्चाराइजार आरोना स' आं गासैबो जिमानखिनि प्रडाक्ट्सफोरखौ आं इउज खालामगोन बेखौहाय आङो डिसक्रिपसनावहाय लिंकफोरखौ होनानै होगोन स' देट नोंथांमोनाबो जुदि इउज खालामनोबा इउज खालामनो हागोन आरोना स' दायो दसे थानानैहाय आङो नै SPF 50 आरोना बियो दख'ननिनो सानस्क्रिन भिटामिन सिनिनो बिराद मोजां मोनदों आङो माने बिदि स्टिकि नङा आरोना एसे बोरैबा जाना थायोना माइबा सानस्क्रिना एसे आथा जाना थायो बाट बियो बिदि नङा बिराद मोजां दायो आङो फाइनेलि इउज खालामगोन वान अफ माय फेभरेट प्राइमार कालार बारनि बिराद मोजांखा बेखौ जास्ट खेबसेल' इउज खालामनानै माने नोङो मा होनगोन दिवानि जागोन बेनि दायो आङो हुदा बिउटिनि फाउन्डेसन इउज खालामदों आरोना बियो हाई कभारेज होयो नालाय बेनि थाखायनो एसे पिगमेन्टेसन दङ नालाय आंनिया बेखिनि एरियायावहाय बेनि थाखायनो आङो बेखौहाय हाई कभारेज फाउन्डेसनखौनो फुनदों आरोना स' देट एखे नुयो कालारखौहाय फाउन्डेसनखौ जेब्लानाखि फोनोना जोङो जोंनि स्किन टनजोंनो मिलायनानै फोननांगौ एसे गुफुरखौ फोनजायो बाट अभार गुफुरखौ फोनबा बिराद गाज्रि नुयो नै गोदनायावहाय लगायनो बावथारनाङा मानो होनोबा मोखांखौल' बान्दरनि बायदि गुफुर नुगोन गोदनाफोरखौ गोसोम नुगोन स' गाइस नै दायो आङो इउज खालामगोन मेबलिननि 24 आवार्स सुपार स्टे लिक्विड फाउन्डेसन बेखौहाय आङो एज ए कन्सिलार इउज खालामगोन आं कन्सिलारखौहाय इउज खालामला मानो होनोबा नै नोंथांमोना नुदों दा ओरैबायदि गुफुरद्राय बे फाउन्डेसना बेखायनो आङो एज ए कन्सिलारनि इउज खालामगोन जेरावहाय हाइलाइट एरिया दङ बेयावल' फुनगोन आरोना ओमफ्राय मोजाङै ब्लेन्ड खालामनायनि उनावहाय नै फिटमिनि लुज पाउडारखौहाय आङो दायो एप्लाइ खालामबाय आरो आं पाउडारखौ फुनबाना एसे बुरजायैनो फुनो आरो होमबाना गोलोमबाना माने मेकआपा थाबनो खारा
बेबायदि मोनो आरोना बेयो आंनि पार्सनेल एक्सपिरियेन्स स' आं बेबायदिनो एसे दाफबो पाउडारखौ स' दायो आङो मोनसे प्लाफि ब्रासजोंहाय ब्रास आउट खालामगासिनो आरोना एक्सट्रा जेसेबांखिनि पाउडार दङ आं दा जा प्रडाक्ट फुनगोन ब्लासारा बेनि प्रनाउन्सियेसनखौ आङो मा कनफिउज जाबाय थायो सोरबा होनो पाइजे सोरबा होनो पाइस स' आं मिथिला आरोना ओमफ्राय बेयो आं बिराद मोजां मोनो बेनि जा कालार दङना बिराद मोजांखा अभार पिंकद्रायबो नङा आरोना अभार पिंकिस नङा एसे पिच कालार पिच ओमफ्राय पिंकजों कम्बाइनेसन आरोना बिराद मोजां गाइस नै दायो आङो मेबलिननि आइलाइनार इउज खालामगोन जिहेतु एसे हाइट जाबायमोन आंना मला बेखायनो नैबे सुगारनि फेस पेलेटआ आंनि फेभरेट बेयावहाय मोनथाम जिहेतु थाखाया ब्लासारा बायबावबायसो आंना बिराद दुखु मोनो आङो बिदि देलायनाय बुस्थु बायबा खोलै आरो खोलैबाव सेफायबाबो आं गारनायावहा गैया नै दायो आङो ब्रन्जारखौ इउज खालामसै आरोना कन्टुर खालामसै ओमफ्रायहाय जिहेतु गालथावा गिदिर अमा जायै गिदिर जाबाय नालाय ओमफ्राय खावलायखौबो एसे दाननानै लानांगोन आरोना नङाबा दामफ्लिफ्लिद्राय नुगोन ओमफ्रायहाय आङो दायो जा खाफालथिंबो खामगोन खाफालखौबो एसे फिसाननायनि जिखुनु मोखांखौ एसे फिसाननायनि ओमफ्राय दायो गन्थंखौबो खालामसै आरोना कन्टरिं स' देट आंनि गन्थंखौ एसे जंफिट नुयो गन्थंआ नाब्लेब्लि नालाय माथो खालामनो जोंहा बिमानियानो बारा गैया बाबानियाथ' दंमोन बाबानिया थेख्ला आरो आब'आनो लाजोब्बाय आंनिया बिमानो लाबाय नालाय उपाय गैया आरोना बारा गन्थं गैया जिखुनु देनां गथ'आ गन्थं गोनां जाबानो जाबाय दे ओमफ्राय नै दायो बेबो बायनाय बावसो मिथिबायना सुइट्स बिउटिनि जा निउड आइ शेड' पेलेट बेयो अब्लाबो जेबो नङा नै आङो निउड कालारखौनो फुनगोन आंलाय आइलिडावथ' आं निउडखौनो फुनबाय दायो आङो कर्नारावहाय एसे ब्लेक एन्ड ब्राउनखौहाय फुननोसै आरोना दायो आङो फुनगोन बबि ब्राउननि आइब्र' पमेड आरोना ओमफ्राय आंहा अलरेडि माइक्र'ब्लेडिं खालामनाय दंखायोमोन नालाय जास्ट आं एसेल' फुनगोन बेखौहाय ओमफ्राय बेनि उनावहाय आङो एक्सट्रा मोनसे बुस्थु फुनगोन आरो बेजों बाराद्राय फुनबाना आर्टिफिसियेलद्राय नुद्रायो आरोना जास्ट आं एसे ग्रे कालारनि जानानै थायोना पाउडार नांनानै स' बेनि थाखायनो आं एसे माने कालारखौहाय कारेक्सन खालामनानै लादों आरोना आइब्र'नि आं मा लायनो थांमोन आं गावनो बावबाय मिथिबायना ओमफ्राय आङो सल्टेड लाइम वाटार लाबोखानाय दंखायोमोन स' बेखौहाय लोंबाय ओमफ्राय दायो आं अरिफ्लेमनि नैबे ब्रकाराखौ बिराद मोजां मोनो ब्रकारा सोरबा ब्रकारा होनबा मिथिनाय नङा जेरैबायदि मास्कारा थायोना थिग बेबायदिनो आरोना ब्रकाराया खिन्थु आइब्र'आवहाय इउज खालामो गोबाङानो मिथियोबो जानो हानाय आरो मिथिखागोन अबभियासलि मिथिनायखायनोथ' बे प्रडाक्ट्सखौ बानायदो दा आरो सोरबा बुंबा आरो आंबो गोदो मिथियामोन नालाय बेनि थाखायनो सोरनिबा भिडिअ नायनासो मिथिदों बेखायनो आंबो सानो जे सोरबा मिथियो आंनि भिडिअखौ नायनानै मिथिथों ओमफ्राय आङो नैबे आइलाइनारखौहाय फुनबाय सुगारनि विं आइलाइनार एसे बानायबाय आङो ओमफ्रायहाय नैबे मेबलिननि आंनि फेभरेट मास्कारा खिन्थु आङो फुननो हाया आंना आइलेस एक्सटेनसन दङ नालाय ओमफ्रायहाय नैबेबो मेबलिननिनो बिराद मोजांखा आरोना माने आंनि थाखाय ना नैबेबो बायनायसो मा जाबावगोन माने आंनि थाखाय मेटार खालामा आरोना बबेयो नन ब्रेन्ड बा बबेयो ब्रेन्डनि प्रडाक्ट्स जिखुनु आंनि थाखाय मोजां जाबानो आं बेखौ इउज खालामो आरो आं बिराद खमनिबो प्रडाक्ट इउज खालामो आरो माखासे ब्रेन्डेडबो इउज खालामो बे नङा जे खमनिखौल' इउज खालामो बा ब्रेन्डेडखौल' इउज खालामो बिदिबो नङा ओमफ्राय नै दायो आङो पिच निउड कालारनि लिपस्टिक पिएसिनिखौ फुनदों आरोना बिराद मोजां बेयो ओमफ्राय नैबे मेकनि एकदमबारे पिंक लिपस्टिक बेखौहाय आङो जास्ट गेजेरावल' बिदि फोननानैहाय ओमफ्राय बेखौहाय नै माबायसा खालामखो आं बेबायदि मोजां मोनो आरोना फोननो
So guys, dayo आङो देलायखांबाय ओमफ्रायहाय दायो आङो रेडि जानोसै माबोरैहाय नुदों आंनि मेकआपखौहाय सिगांनि आंथ' मेकआपखौ जेरावबो सोलोङाखै नोंथांमोनाथ' मिथिखायो ओमफ्रायहाय नोंथांमोना दिनै आंनि मेकआप खालामनायखौ मोजां मोनदोंना मोनाखै बेखौहाय कमेन्ट सेक्सनाव खिथाहरनो दाबाव दे ओमफ्राय गाइस आंनावहाय जेबो खिरा सिरा माला साला जेबो गैया आरोना बेनि थाखायनो आङो बिदिनो सिम्पोल थानांगौ जाबाय उपायथ' गैलाना गैयानोबा माखौ गाननो आङो ओमफ्राय जा मोनसे मोननै दङ बेखौहाय आङो लाइक वेस्टार्नदो गाननोसो लाबोदो आरोना बे माने बिदि ट्रेडिसनेलदो समाया होमबा मा खालामनो आंलाय बिदिनो गाननांसिगोन आरोना लावदुमा आंखौ दख'ना गानबा मार मोजां मोनो नालाय ओंखायनो आङो दख'ना गाननानै भिडिअ बानायबाय जिहेतु बेबो आंखौ बिराद मिस खालामगासिनो जानांगौ आंबोथ' बिराद मिस खालामदों लावदुमखौ नोंथांमोना लावदुमखौ मा बुंहरनो गाबनाङा होनना बुंहरदे नों गुमैखौ गाबनाङा होनना बुंहरदे नों गुमैखौ नङाबा माने बिराद दुखु जाबाय थादो दायो नोंथांमोना बिराद मोजां मोजां कमेन्ट्स हरना हो थाबनो फैफिनगोन आब'आ बा दुखु जाबाय थानाङा गुमै थाबनो फैगोन होननानै बुंना हो दे नङाबा गुमैया बिराद दुखु जागासिनो माने आं गैयिखाय हारसिं थाबाय थानायखाय बेस्रा दायो आङो मोननैसो रिल्स बानायनानै लानोसै दे आरो आंखौ गोबाङानो दख'ना गाननानैहाय गवायाव बेरायजानो लुगैदों अभियासलि बेरायगोन फ्रि टाइम मोनथों ओमफ्राय आरो लोगोसे एसे अखाया गाथो आरोना अखा नै दासो एसे खमायदो ओमफ्राय जेब्लानाखि फ्रि टाइम मोनो अब्लाना अखाया हाबाय थायो ओमफ्राय जेब्लानाखि खामानियाव थायो होमबाना आरामसे सान्दुं दुंना होयो माने मा होनबावनो खाफाल मोनदासो होनना बुंनांगोन आरोना दा नायलाय जा स्रां स्रां जाना दोङो ओमफ्रायहाय नोंथांमोना आङो गाबोनो माबायावहाय थांगोन आरोना बीचावहाय थांगोन स' बेवहायबो बिराद मोजाङै भिडिअ खालामनानै लाबोगोन आङो नोंथांमोना दिन्थिगोन आरोना बबे बीचाव थांगोन बबे माबायदि थांगोन नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआवहाय नुनो मोनगोन स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ